हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ दिनै बे मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय जाबाय आरो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों माने नोंथांमोननो खोन्थानो सानदों आरो माने नोंथांमोना गोबां माने इउट्युबाव नुदों जानांगौ आसाम पुलिसनि एडमिट कार्डआ उमुक थारिखआव ओंखारगोन अफिशियेल डेट होबाय एडमिट कार्डखौ नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन उमुक थारिखआव बेबायदि नोंथांमोना गोबां भिडिअ नुदों जानांगौ बेफोर नाथायबा गासैबो फेक लोगोफोर आं बे भिडिअ नोंथांमोननो प्रुफ खोन्थागोन गिबियावनो आं आंनि बे गुगोलाव आं नोंथांमोननो प्रुफ खोन्थानो सानदों आरो बे फेक निउसखौ आसाम पुलिस होननानै आं बे सार्च खालामबाय बे आसाम पुलिसनि आं अफिशियेल वेबसाइटआव थांनानै खोन्थागोन बे माने नंखाय आरो फेक निउस बानायनानै बिथांमोना भिडिअ खालामनानै भिउवार्स लानो नागिरदों आरो बे बे आसाम पुलिसनि बे गभर्नमेन्ट अफ आसाम पुलिसनि अफिशियेल वेबसाइटआव आं दा थांबाय आं बेखौ भिडिअ बे लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखादों नोंथांमोना डाइरेक्ट बे अफिशियेल वेबसाइटआव फैनो हागोन आसाम पुलिसनि अफिशियेल वेबसाइटआव दा आं दा आसाम पुलिसनि अफिशियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटआव फैबानो जाबाय गिबियावनो बे गभर्नमेन्ट अफ आसाम होम बेहाय नोंथांमोना गिबियावनो फैनांगोन आरो बेनि उनाव नोंथांमोना गाहायाव एसे बोख्लायबानो जाबाय केरियार एन्ड रिक्रुटमेन्ट बे नुदोंना नोंथांमोना बेखौ अपेन खालामनांगोन आरो आं दा अपेन खालामनानै नोंथांमोननो खोन्थानो सानदों बे फेक निउसआ माने नोंथांमोनखौ कनफिउस खालामदों जानांगौ बेहाय नुखादों नोंथांमोना रिक्रुटमेन्ट एन्ड केरियार नटिस 2019 बेहाय माने 2019नि गासिबो होनाय माने 2019नि गोजा बेहाय रिक्रुटमेन्ट आरो केरियारनि नटिसफ्रा गासिबो माने नटिफिकेसन होनायफ्रा गासिबो 2019आव होनाय गोजा 2020नि थाखाय बेहाय जेबो नटिस फैयाखै आरो रिक्रुटमेन्टनि जेबो नटिसबो होयाखै बेहाय नोंथांमोना चेक खालामफैनो हागोन आं लिंकखौथ' होखादों बे गासिबो माने नंखाय आरो फेक निउस माने बेहाय जेबो नटिफिकेसन होखायाखै एडमिट कार्डआ माला होगोन ओमफ्राय माला अफिशियेल वेबसाइट माला जों डाउनलड खालामनो हागोन बेनि जेबो होनाय गैया नोंथांमोना बेहाय चेक खालामनो हागोन ओमफ्राय आं बे स्टेट लेभेल आसाम पुलिसनि बे बर्डआवबो थांनानै नोंथांमोननो खोन्थानो सानदों अफिशियेल वेबसाइटआव स्टेट लेभेलनि पुलिसनियाव आं बेहाय दा थांसै क्लिक हियार होन्दोंना बेहाय आं थांनानै माने अफिशियेल वेबसाइटआव थांसै आरो स्टेट लेभेलनि बे पुलिसनियाव बेनि लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन आं दा बेहाय रिडाइरेक्ट फैबाय स्टेट लेभेलनियाव बेहाय फैबाय स्टेट लेभेल आसाम रिक्रुटमेन्ट नोंथांमोना बेहाय नुगोन एडभार्टाइजमेन्ट बेहाय माखासे होनाय दं रिक्रुटमेन्ट अफ भेरियास पस्ट आन्डार कमेन्सुरेट बे माखासे होनाय दं आरो बेनि एप्लाइआ माने 20 जुलाइनिफ्राय जागोन आरो गाबोननिफ्राय जागोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं बेनि बागै भिडिअ खालामदों नोंथांमोना आंनि चेनेलाव चेक खालामहैनो हागोन ओमफ्राय मोनसे सेकेन्डआव होनाय दङ रिक्रुटमेन्ट अफ एसिस्टेन्ट इन्सपेक्टर अफ एक्साइज एन्ड एक्साइज कनस्टेबल बेनि माबाया एप्लाइआ सोलिगासिनो दङ माने 25आव लास्ट डेट बिनिया नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो आं बिनि बागैबो भिडिअ खालामदों चेनेलाव थांनानै चेक खालामहैनो हागोन बेहाय माने होनायनि गैखाया बे गासिबो नंखाय आरो माने बेहाय एडमिट कार्ड आपडेटआनो होखायाखै बेहाय एडमिट कार्डनि नटिस होआखै अफिशियेल डेट होआखै माने बेहाय नोंथांमोना फैनानै चेक खालामफैबानो मोनगोन डाउनलड खालामनो माने अफिशियेल वेबसाइट होनाय गैखाया बेहाय एडमिट डाउनलड पर्टेल बेहाय नुदोंना नोंथांमोना आं बेखौ दा अपेन खालामनानै दिन्थिनो सानदों नोंथांमोना जाय जायगायाव जों एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो बेहायनो आं नोंथांमोनखौ अपेन खालामनानै दिन्थिबाय थायो बेखौ अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन बे एडमिट डाउनलड पर्टेलाव नो नटिस फर एडमिट कार्ड स्टे आपडेट बेहायनो अफिशियेल वेबसाइटआनो खोन्थाखाबाय स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिया जेबो नटिस फैखायाखैनो एडमिट कार्डनि थाखाय बेहाय माने बे गासिबो नोंथांमोना इउटिउबाव नुनाय माने गासिबो बियो फेक निउस बिथांमोना भिउवार्सनि थाखाय बिदि खालामदों आरो नोंथांमोननो माने बिथांमोना जेबो प्रुफ होनो हाया एडमिट कार्डआ उमुक थारिखआव मोनगोन होननानै जेबो नटिसखौनो होखायाखै आसाम पुलिस बे अफिशियेल वेबसाइटआ होखानाय आरो बे स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्टआबो बे बर्डआबो होखानाय जेबो नटिस ओंखारनानै फैखायाखै गासिबो नोंथांमोना बे इउटिउबाव नुनाय माने गासिबो बियो फेक निउस नोंथांमोना बे फेक निउसखौ बारा फोथायालासिनो एसे मोजाङै चेक खालामबानो जाबाय बेहाय आंखौबो आरो नोंथांमोना फोथायाबा अननानै अफिशियेल वेबसाइटआव फैनानै चेक खालाम अब्ला नोंथांमोना फोथायगोन बे ओमफ्राय नोंथांमोना हमनो हागोन आरो माला एडमिट कार्डआ नटिसआ होमारदोंना होमाराखै नटिसआ होखाथाराखै बे न' नटिस ओंखारथारदों एडमिट कार्डनि थाखाय नोंथांमोना बे फेक निउसनिफ्राय गोजानाव थादो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जबनि आपडेट आरो टेकनिकेल भिडिअ मोननो थाखाय आं बे एडमिट कार्डखौ माला डाउनलड खालामनो हागोन आं बिनि बागै उनाव भिडिअ खालामगोन दे